Porthamo जोंथ' महाराजा नंगैनो बिननगो फायखा हेंखाय बो जोंनो साय खोनारिका आं कांग्रेसनि प्रेसिडेन्टनि गनि आसुगथायनि याकारसिनाय हेंखाय बनो सोंका जे नोंथांनि याकारनाबा बबाग्रानो हेंखाय बसाका एनआरसी केस खायमानो तैयै जे आनो सोनिया गांधीनि तरफ থেকে এবং তাই फेलुर बहानो साका जनरल सेक्रेटारि नों एनआरसी केस नो उइद्र खायदि एबा खाय नों त्रिपुरा प्रदेश कांग्रेस नि प्रेसिडेंट होते याकारि रिदि हनै कै जों आ कगनो खानामानि पुराखाय बते साका आं आनि दफानो जे कग्रिमानि पुइला जाति उलो पार्टी आं अमनो नतंनाय आं कांग्रेस नि इंगनो प्रेसिडेंटशिप ना याकारि रिसिनाय हनि बसाका आबन पुराखाय न बो फेलुर जे कक सामानि बिन जे वॉइस रेकर्ड खायतमना बो खानारिका जोंनो गोबां बरंनि बिसखानो बाबत तामि खानारिका बिनि रिजिगनेशन लेटर न परिरि खानारिका बजाय रहमानि जे इमेल टिखे रहमानि आबनो खानारिका हेंखाय आनि कक हेंखाय आं बुबागरा आनो बो साका चिन अनिमेश बाबुनो बो साका न कांग्रेस फायदि नन कांग्रेस एआईसीसी नि मेंबर रिनाय त्रिपुरा बो बारजा रिनाय हने बो अनेक बार साका आनो नुंखाबो 1-to-1 कक सालायनाय हने कां साका आं तो पारावो तंगो काचिन अनिमेश बाबु गाना तंगो सालायगोन के नेक्स्ट डे कां फायका 2 दिन बो कक सालायका हेंका कैनो बस जों सालायमोन यागुलो अंका बसाका आं ताइ फिन खलिया आन जाति बैनो आं तंनाय आं कुनो दिने बित्रे खायमे आन जातिनो आं दिने बो रिजिगनेशन न आदिनो थां पायका का आं ताबो ब्लेनो होपफुल जे चिन बुबाग्रा कांग्रेस याकारसितुन बचिनि दफानो साबनानि बागै जों बनो नांगो काय जों बनो बरम बरिबो त्रिपुरा हास्तिनि जत्त दफानि बरम बनो बरम दिबो एकमात्र ताबुक चिनि दफानो अरै परै उंलाय तंलाय माने जों पाति चिकन चिकन खायलाय तंलाय माने अमुक खायलाय तंलाय माने आबरनो जत्त न तैसाबनान हिंगाखाय बुबाग्रा कांग्रेस याकारै और कताल कासे रिजनल पार्टी मा साइरिनाय जे रिजनल पार्टी वो जत्त न ब मा खपनाय जत्त न मा नुंनाय केबनो ब बसाया ब हामया हने बादुइ उंलाक ब जत्त न नुंथुन जत्त न फायथुन केबो जुदि राखसाय तंग हांगाखाय ब फाइलिया हांगाखाय अब आलादा कक किन्तु ब जत्त न नुंगो जुदि खायखांखाय आं खाख्लायो जे चिन और त्रिपुरा हावो रिजनल पार्टी कताल आसाय खाखाय बुबाग्रानि बखाक फासिङनो सिनि जत जे दफा तंनाय बररक बिन बखागनो फाइनाय ताइ चिनि लुकुरक ताबुक जों कयेक दिन आगे गुरिखा बिभिन्न जायगा आं कक सालायका चिनि बरर एमन के हामजाका अब साइ ककरे हेके बुबाग्रानि अकक न जे ब रिजिगनेशन नि माने ककनो के बति खरेनि नाया हेके आं चिन्ता खायका अकक तो के ब साइमेया अम जुदि साइरिया हेकाय तो बुइ साइमेया चिन कक बर कासे कक दंगो रिजाय बिसिंगो ताम खायतंग के ब साइमेया हेका ओरि जेनो खुगुइ मारिसेनाय हेकाय आं आनि गानानि जेता मीडिया का तंगमानि मुखथां टीवी नो आं नुंगुइ आनि तो दिनो कुट बतंग आं फुं 8 टावनो बन इंटरव्यू दिखा नमनो रेडी म तामुं नायगेरंग बर चिनि बरनि रिएक्शन बतें आबोनि परे एंकानो तुर पारंखा रासमातानो फुन खायका आफ्रो आं कुटो के सारिको बबे कक सालायका अमतेखने बिभिन्न बरगनि रिएक्शन आं मानखा एकदम खूब पजिटिव जे बुबाग्रा रिजनल पार्टी खायका हेंकाय खुबैनो पजिटिव चिन दफना थुमै माननाय थानसा ख्लाय माननाय हेने आं खाख्लायता हेंकाय अमनो आं बनायो बुबाग्रा कांग्रेस ता फिरक्सितुन जेतो ब रिजिगनेशन दिखा ब जों बुबाग्रा हिसाबै तंथुन एवं जे रिजनल पार्टी खलायो आरो प्रेसिडेंट पद दिया आरो बुबाग्रा हिनि न कायसा पद तंथुन ताइ बिनि तलाव ताइ बाकी तंथुन अमना फियाबा आ डिक्लेरेशन नंगो माने यागुलो जे ब रिजिगनेशन रखा सालबा सालदक नि थांगा ताबुक ऑफिशियली एबा बिनि पर्सनल फेसबुक अकाउंट ट्विटर अकाउंट रगा अब पब्लिश खलाय जायाको डिक्लेयर जायाको अब न तैले नों तामो सानाय ब मिया आनो मेसेज खलायका बा एंकरो आंका बनो मेसेज का अपडेट मिसिं गतं काय ब 21 तारिख को फाइनाय काय खाना बुदै सम्भवत फाइनाय ब साइकलांगो आंका 21 तारिख को फाइका हेंका काय सम्भवत ब अर प्रेस मीट खाइमानो हेंका काय आबन परे न जोंबाय थानापुर सेकां तो ब अनेक किसु कक सालायका मथा खाइनानि कक साका हेंका मथानि मुंता मुंनायाबो ब मुतामुति जों किसु सालायका बा बोतै फ्लेग रगं गलायखायाबो जों सालायका मुतामुति कक जों गाहामखौनो सालायका हेकाय आं ब्लेनो होपफुल जे बुबाग्रा जुदि फायका हेकाय अब जत नं थानाय ताबो टिआर प्राय उंजाकसे जों फाय और ताबुक जास्ट जों बब पार्टीनि बरक साब साब फायनाय बरनो थुमै आकय जास्ट कमिटि कायसा खायलायै उंखनाय जत तो आसो पॉइंट आनि विश्वास नंगो बंखनाय हेकाय अपडेट आं महाराजा बाय मेसेज दै WhatsApp दै खाय खाय तंगो हेकाय आसा खाय बुबाग्रा खाना खुबुनो फायनाय
bo thanapuru ano saiklango je 21 tarik phiroknai hingka kai anga khaklayo bubagara phaikai sing kadal kaisa party manai ebong sini tripura hani sin dofano sapnani bo bono sing kaisa manai hinai khaklayo tabuk Maharaja Congress no yakali hangke hasini lukurok ni ba norok ni reaction bo haing na bo nang kisa sai Maharaja jodi taisa Congress no phirogoi thangka kai chini dofa বিশেষ করে ত্রিপুরা সারক বতাই মানলিয়া এবং বিনি প্রতি চিনি দফানি বরংনি বরম্ব তেরক তেরকে কমিবই থানায় এবং বন जों তিসামানি ক্ষেত্রে ব চিনি দফা जों ন তিসাও এমএসি বিনি তৈ হেকাই বতাবুক যদি কংগ্রেসন তাইসে ফিরগই থাংবা হাঙ্কাকাই কিন্তু চিনি দফালে বন সাপোর্ট খাইগলাক আবলে जों সাও আং বুবাগারন স্রাই সেরেকান সাও মহারাজ আং কংগ্রেস খাই খাইনান বই ফাইয়া नंबाय आंनो हामजागो नोंसिन दफानि कक साव होना आंनि प्लेस अफ फायो किन्तु नों जखन आनो कांग्रेस खायनानि बागै साका आं प्लेस अफ फाइलिया कारण आं कांग्रेस खलाया नाङै कांग्रेस खलायमानि अर जों कांग्रेस खलायमानो बीजेपी मन खायमानो किन्तु अर खायनानि थांका आं गेकाले फातानि वानजि रंसे कुफलुंब्ले 70% बरक सिं गेकाय बरसे अजामा हिंगाकाय जों बाय खायनाबा जों तामा कक सानानि चिन दफानि कक साकायसे कम्युनेल कक साकायसे ब साम्प्रदायिक आं किसु चिनि दफानि बागै कक साकाय चिंको एका तिनि एनआरसी नि कक सामनि रंजित देबबर्मा तिन तम कम्युनेल ब वानसानि बिरुद्धे साव बांगाली विदेशी हिनि साव तांगै एनआरसी तब बर बुजिनानै नाया एनआरसी तो फातानि बरक जारा बांलादेशनि बरक चिनि तिफ्रा हास्तेबो फायै चिनि हानो चिनि मान थाइनो सेगै तंनाय रंनो नायतुगुइ तिखलाय सिनुइ तिखलाय रखनानि कासे प्रसेस सिबले एकै नों आबो तांग बिरोधी ताखायनाबा आबो संविधान बो बिरोधी आबले एकै आबोनि बागैनो आं सानानि नायो जे अरनि वानजि जेसपन नंथन बंनि बिरुद्धे बा बंनि संविधान फानंथन बा असंविधाननि फानंथन बंनि एगेन्स्ट जुदि जों किसु कक साकाय या फिर रमनि कक साकाय न जों साम्प्रदायिक गंगो अमबाय जों कांग्रेस कम्युनिस्ट जों कोन खालायमैया को माने नेशनल पार्टी जों खालायमैया आबोनि बागैनि सिनि नांगो जों रिजनल पार्टी उनको खायखाय जे महाराजनि नेतृत्व रिजनल पार्टी खायखाय उंगंगो गायता जतननो खबनानि बागै आं साव केमनो जाहाथे खिबियातै जतननो थुम खांखाय सानायता सिन दफाराम जतन खासरां जांनायता